कम्पिटिशनजों लोगोसे जोङो देरहालांनाय गथ'फोरखौ जोङो एलबाम बा माबा मोनसे जोङो टारगेट लादों। खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि दिनै बे बर' निउस बा बर' खौरां नायग्राफोरनि बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं बिग्राय बसुमतारी। दा जों मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों बयबो जोंनि जे बिटिसि बा आसामनि मोसागिरि बिथांमोननिसिम। दा बेनो जाहैबाय जोङो मोनसे सल' डान्स कम्पिटिशन खुंनो नागिरदों आलायारन फाउन्डेसननिफ्राय मोनसे एनजिअ बियो बेनिफ्राय जों खुंगोन। दा बेनि टाइटेलानो जाहैबाय स्टेप आप अफ बड'लेण्ड। दा बेखौ जोङो अडिसन लाग्रोनाय जागोन। अडिसनखौ जों सानजा फारसे गुवाहाटीनिफ्राय लानानै ओरै क'क्राझारसिम जों लाबोगोन। गिबियावनो जोङो 14 डिसेम्बराव लागोन जोङो गुवाहाटीयावहाय। गुवाहाटीनि गरसुक नियार आन्चलिक जाहित्य बिद्यालया CEC बिल्डिं 3rd फ्ल'र बेवहाय जों लागोन। बेनिफ्राय जोङो 21 डिसेम्बराव लागोन जोङो गलमा चक उदालगुरियावहाय। दा बिनिफ्राय जों लागोन 28 डिसेम्बरावहाय तामुलपुराव लागोन कालचारेल कमिउनिटि हलाव मथंगाबुरि पार्कनि साखाथियावनो दं बियो बेयाव लागोन। दा बिनिफ्राय 11 जानुवारि 2026 याव जोङो सिमला बाजार बाक्सा केसि कलेज बेवहाय जों लागोन। आरो बिनिफ्राय जोङो 18 जानुवारियावहाय 2026 बेवहाय जों लागोन हटेल हिमालया सापागुरि नियार बङाइगाव। आरो बिनिफ्राय जोङो जोबथारनायाव 25 जानुवारि बा 25 जानुवारि 2026 जोङो क'क्राझारनि जे दानि जाबाय थानाय आर्ट एन्ड मोशन डान्स एकाडेमि नियार मदन महन फार्मासि बेवहाय जोङो जोबथा अडिसन जागोन 26 जानुवारियाव। स' बेखिनिखौ आं फोरमायहरबाय बयनिसिमबो। रेजिस्ट्रेसन फिसखौ जोंहा बारा खालामनाय जायाखै, मात्र 1500 बा 1500 खालामनाय जादों। आरो जाय बिथांमोना रेजिस्ट्रेसन खालामगोन बेखौ जोङो बेनारावबो होखादों, अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। बारक'ड होनाय दंखायो, बारक'डआव स्केन खालामबानो लिंकआ अपेन जागोन। दा बेवहाय थांनानै बयबो अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन आरो। बादायारिफोरनि ड्रेसखौ जोङो जेनेरेलि खालामदों अडिसनावहाय, जा जि गोसो बेखौ गाननानै मोसानो हागोन। आरो नोङो जिखिनि सं गावनि चइस खालामनाय बे संजों मोसानो हागोन अडिसन खिनियाव। आरो अडिसननि उननिखौ जाय सेलेक्ट जायो बेखौ जों उनावहाय इनफरमेसनखौ होगोन। बादायारिफोरनि थाखाय जोङो जाय बिथांमोना उइनार जागोन बिथाङा नोगोद 51,000 बेखौ मोनगोन फार्स्ट प्राइजआ। बेनिफ्राय फार्स्ट रानार आप बिथाङा मोनगोन 31,000। ओमफ्राय जोंहा सेकेन्ड रानार आप बिथाङा मोनगोन जोंना 15,000 बा 15,000 बेखौ मोननो हागोन। बेजों लोगोसे विथ एलं सार्टिफिकेट एन्ड ट्रफि बेखौ मोननो हागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि बे बड'लेण्डआवनो जेसेबांनाखि मोजां प्रडाक्सन दं बेफोराव जों बिथांमोनखौ चान्स होनाय जागोन। मेथाइफोरा जेनेरेलि जागोन अडिसन राउन्डआव, जाय गोसो बेखौ मोसानो हागोन गावनि चइस मथे। आरो मेथाइनि डिउरेसना 2 मिनिटनिफ्राय 3 मिनिटनि गेजेराव जानांगोन। गोजाननिफ्राय फैनाय जे बेखौ जोङो अडिसन खिनियाव होनाय जानाय नङा, गावनो फैनानै मेनेज खालामफैनो हागोन। गावनो गाव मेनेज खालामनांगोन बेखौ। जोङो जास्ट माने बे माबाखौल' होनाय जागोन आरो मा होनोमोनलाय जायगाखौल' जों खोन्थाना होनाय जागोन बे बुस्थु। आरो जे बैसो बेयो 14 बोसोरनिफ्राय लानानै 30 बोसोरनि गेजेराव जागोन। अडिसन खिनियाव जोंनिफ्रायनो सासे जाज थागोन आरो लकेल जे जायगायाव लागोन बेनिफ्राय लकेल सासे जाज थागोन। बे सानैनि गेजेरावनो जाज खालामनाय जागोन। जोङो फाइनालावहायसो जोङो फाइनाल राउन्डसिमाव जोङो बेलेगनिफ्राय बा नेसनेल लेभेलनि जाज लाबोनो जों नाजागोन। आरो मोसानायाव लेंगुवेजआ जेनेरेलि जागोन, जि लेंगुवेज लानानै मोसानो हागोन। आरो बेजों लोगोसेनो जों जाय बिथांमोना देरहागोन बा जाय बिथांमोना टप 10 सिमाव थांगोन बिथांमोननि थाखाय जों मोनसे सुबिदा लाना फैदों। जोंनि जे बेवहाय जाय देरहागोन बिथांमोनहा जे थेरापिस्ट सेन्टार जोंहा मोनसे रायलायबाय थानाय दं, सोलिबाय थानाय, बेफोरावहाय माखासे जोंनि थेरापिस्ट बा बे माबाखौ बिथांमोनाहाय 20% सिमाव डिसकाउन्ट मोननो हागोन। बेनिफ्राय जोंनिफ्राय कार्ड मोनसे लाना मोनगोन बिथांमोना, बे कार्डनि थ्रुयै बिथांमोना बेयाव थांबानो डिसकाउन्टखौ मोननाय जागोन। आरो बादायारिनि लिमिटेसनथ' अडिसन समाव बेबायदि गैया, जोङो बेनिफ्राय सेलेक्ट खालामगोन। जोङो बादायारि जेसेबांखिनि फैया जेसेबां जायगानिफ्राय जोंना 6 जायगायाव अडिसन जागोन, बे 6 जायगानिफ्राय जोङो 105 सेलेक्ट खालामगोन टटेल। रेजिस्ट्रेसननि थाखाय बिथांमोना बेनाराव होनाय बारक'ड दंखायो, बेवहाय अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। आरो हयथ'बा जाय अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो हास्लाबा बिथांमोना अन दा स्पट फैनानै रेजिस्ट्रेसन खालामफैनो हागोन। अन दा स्पटनि थाखाय जायगायाव जोंहा मोनसे जिरायना थाखागोन मानसि रेजिस्ट्रेसननि थाखाय, बेवहाय फैनानै सुलाक लाफैबानो बिथांमोना बेवहाय मोनगोन फर्मजों लोगोसे। आरो फर्मजों लोगोसे बे फर्मखौ मोनखागोन। बिनिफ्राय बिथांमोना एज प्रुफ डकुमेन्टस लानानै फैखाबा मोजां जायो। आरो बिनिफ्राय फट' गांनै पासपर्ट। लकेसनखौ बबे जायगायाव खालामनाय जादों? लकेसना जोंना 14 डिसेम्बर बेवहाय। रेजिस्ट्रेसननिया लकेसना ओरैबायदि अनलाइनाव खालामनो हागोन। आरो जे जायगायाव अडिसन जागोन बेवहाय डाइरेक्टलि फैनानै बिथांमोना अफलाइन अन दा स्पट रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। खुलुमबाय बयनिसिमबो। जोंहा बिराद मोजां सुबिदा लानानै फैदों नोंथांमोन बादायारिफोरनि थाखाय। माने
गिबि खेबनि थाखाय जोङो जोंनि फाउन्डेसननिफ्राय बे कम्पिटिसनखौ लाबोजेनदों बयबो अननानै जोंजों हेफाजाबजों लोगोसे बयबो माने बेखौ गोजौ लेभेलसिम लांनो थाखाय बयबो हेफाजाब होफै जोङो फार्स्ट प्राइजखौ एकदम एसे बुरजा होदों लोगोसे जुदि नोंथांमोना जोंजों सापर्ट होयोबा नेक्स्टआव जों बिनिफ्राय बांसिन आवगायलांनो थाखाय जोङो बांसिन होनो नाजागोन बयखौबो खावलायबाय गुरै जोङो माने लासैनो नाजालांगोन जाहाथे बै देरहाखांनाय उन्दै गथ'साफ्रा माने जेरावबो चान्स मोनथों आरो बे कम्पिटिसनजों लोगोसे जोङो देरहालांनाय गथ'फोरखौ जोङो एलबाम बा माबा मोनसे जोङो टारगेट लादों माने जाफुंसारोबाथ' जोबोद मोजांनि खोथा बेनि थाखायनो बयबो जोंजों हेफाजाब हो जेराव फाइनाल लेभेल जाहैयो अब्ला आरो खनसेबाव नोंथांमोननि गेजेरजों जों फोरमायहरगोन माने अबे खिनियाव जाहैगोन अबे डेटआव जाहैगोन बेखौ लासैनो नोंथांमोननि गेजेरजों जोङो फोरमायगोन गोजोन्थों